नै बिसोर सानैनि गेजेराव हेलो हाय खुलुमबाय रायजोफोर मारै दङ मोजाङै दङ ना वेलकाम टू अनजालि बसुमतारी यूट्यूब ओमफ्राय फुफिसाया दिनै जों 10 दिन जाबाय नालाय माबोरै जाना दङ बिदिबा थुदो नायलांनोसै आंबो नायाखै नायहैनोसै लोगोफोरा बासिबाय थादों आरो ओमफ्राय नायहैनोसै नै गाइस फुंनि समावहा बेबायदि जाजोबना दङ नै गाइस गुफुर गुफुर जाजोबबायना गुमु गुमु गाइस दिनै जों 10 दिनाव पुरा माबायदि जाखो नै जोबोद गोजोननाय मोनबाय जोङो साहा लोंहोना बिसोर गासैबो गुग्रा जाजोबगोन सायाव एम्फौनि माबाया हाबनानै सानै माबा माबि जायोब्ला गुग्रा जायोनो बिसोर जाजोबसिगोन नै गाइस नै एम्फौ फिथाइया सानावहा बेबायदि जाना दङ जा गुफुर गुफुर जाजोब्बायना बिलाइखौनो जाजोब्बाय नै बिसोरो नै गाइस आं बिलाइखौ होनोसै इसोर जाजोब्बाय नालाय दा थाब थाबनो जासोदोहाय एसे देरनाय गिदिं नालाय साननैसो जागोन आरो लोमजासिगोन इसोर नै बिलाइखौ होबाय गाइस औवा लांनो फैदो गाइस औवा बायदिनिफ्राय लाबाय औवा बारिनिफ्राय नै लोगोफोर जोंहा माबाया मबाइलनि स्टेन्डआ नै दा फैसा गैथ'वा नालाय नै बेखौनो थांसै लोगोफोर औवाखौ लाबाय होननानै बिमायाबो बानबाय फुरा आंबो लानोसै नै थसे लोगोफोर गावफोरा गोसोनाय गैयाबा नायनानै ला नै मावथि सिख्ला नै इसोर सानैया बिराद मावथिखा बुंनो हाया सोब रोंखाजोबो नाय लोगोफोर थ' होमबा बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना होदो कमेन्ट खालामहरदो सोरखौ सोर सासेखौ नांगौ नै बिसोर सानैनि गेजेराव नायबानो जाबाय लोगोफोर सोरबा नांगौबा बुंहरबानो जाबाय मबाइल नाम्बारफोरखौ रोंखा होमबानासो जों हागोन ना औवाखौ दानना लाबोबाय इसोरो नै गाइस बेबायदिनो जारु गुमु जालायलायबाय नै मालाय जों बिलाइ खानो थांनाय गिदों आरो बहा मोनथाय नै साइकेल बोराय लानानै जों थांदोंसै खागासिनो जि रम मोनदोंहाय फार्स्ट दिनै गाइस बेबायदि खानाया नुबाय थासिगोन नोंथांमोना बैसागुआव सोमला नै गाइस जोबथा आरो अबस्था गैया जाखाबाय मोखाङाव नै गाइस नै बासि फैबाय धुमधाम नै इमान माबायदि जाना दङ नै जानानै आयु गाइस जानानै लांदां जाना दंमोन लोगो लोगो बिलाइ होफैफिननानै बाजोबफिनबाय नै गाइस गुफुर जाजोब्बाय दसेनो लांदां जाजोब्बाय बिलाइयानो नै गाइस जास होनायमोन बेनो जाजोबखांबाय गाइस नै समा 8:12 जाबाय ओमफ्राय दा एम्फौ फिसाखौ नायनो फैदों आरो माबायदि जाना दङ होननानै जेसे बिलाइ जागोन एसेनो देरो आरो जेसे बिलाइ होनो हायो एसेनो देरगोन बियो थाब देरथोंहाय जानानै गाइस एम्फौआथ' दिनै 10 दिन जाबाय आरो जों जोबोर मेंबाय बिलाइ नागिरनानै नोंथांमोना नुबाय माबोरै बिलाइ नागिरखो जोङो ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना हो दे बिदिब्ला दिनैसै जोबोर मेंदोंहाय गाइस माबोरै उन्दुलाङो पात्ता मोननाय नंला बिलाइ नागिरहांनाय जादों गाबोन सबफोर हागोन नालाय ओमफ्राय बेनिखायनो नागिरखाबाय जोङो बिलाइ अननानै नोंथांमोना खस्थ'खौ नुनानै जल्दि साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जोंनि भिडिअ बाय